नोंनि निजिनि नामाव ना इनि हाया बानायथ'वाखै बारु बानायथ'वाखै जाथ'वाखै बेफोरथ' रिजार्भसो ना रावनिबो जाथ'वाखै ओं इनिफ्राय जेनेबा बै समाव ना जितिया बायदोंमोन होमबा बिगायाव बेसेमोन सिट हिसाबै सिट हिसाब आधा हाजाराव लादोंमोन 8,000 खै बिगामोन सिटआव अब्ला 3.5 बिगासो दंमोन 3.5 बिगासो दंमोन ना दा 1.5 बिगासो हा जोंनिफ्राय लानाय जादों मिरिफ्रा ओं इनिफ्राय दा बेयाव बे गामियाव बांसिन मा जातिनि मानसि दं मिक्सार समान समाल दं ओं बर' दं बास दं बङालि दं लगाय लथाय दं गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे पासनि केम्प हालामनि सिङाव थानाय बिष्णुपुर होननाय गामियाव दिनै फैदो आरोना लोगोफोर आं नायनायजों लोगोसे एसे नोंथांमोननोबो देखायलांगोन जाहाथे भिडिअखौ लोगोफ्रा फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबानो जाबाय बिदिब्ला नै आंनि उनाव आदै सासे दं इजों एसे रायलायनो दै इसा हखाम जादों बिनि थाखायनो आङो सिगाङाव हाबनाय जागोन जाया आदैजों एसे रायलायनोसै नायलांबानो जाबाय लोगोफ्रा खुलुमबाय आदै आदैनि नामा तरुन बसुमतारी होनो तरुन बसुमतारी ना इनिफ्राय मादैया जयमुति बसुमतारी ओमफ्राय बर' नंगौना नङाबा मादैया नंगौ इनिफ्राय बेयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखो जाबाय 16 बोसोरसो 16 बोसोरसो जाबाय इनिफ्राय बिनि सिगाङाव बेयाव दंमोनबा अबायपुर अबायपुरनिफ्राय बेयाव थाफैदो ना अबायपुराव थयलाबो होनो आं लिरनाया तरुन लिरोमोन थयला होनो नामखौथ' खोनानाय बायदि मोनदों इनिफ्राय जेनेबा अबायपुराथ' जोंनि बर'नि एकदम एरिया इनिफ्राय आदैया बे अबायपुर जायगाखौ गारनानै बेयाव माबोरै आनि थालि थाफैनाय जाखोबा गुबुन हारिनि गेजेराव एसे फोरमायनो हागोन नामा आदैया हाग्रामा थांनानै आलाय सिलाय जाबोदोंलै बेखायनो इयाव जायगा मोननानै हाखौ एसे लाबाय बिगानै बै समाव बेसेबां दाम मोनबा बिगायाव हानि दामा इयाव सिट मोनसे मोनदोंमोन बेखौबो मिरिजों दावराव दावसि जानानै गामि ससे हाखौ मिरिफ्रा लानायसै आरो इनिखौ मिरिफोर दंना इयाव सेंलुथि होननाय गामिनि हांगामा खालामनानै लाबाय जोंनि गासैनिबो ससे इनिफ्राय बिगानै दं हाया होमबा इयाव ना इनिफ्राय नोंनि निजिनि नामाव ना इनि हाया बानायथ'वाखै बारु जाथ'वाखै बेफोरथ' रिजार्भसो ना रावनिबो जाथ'वाखै इनिफ्राय जेनेबा बै समाव ना जितिया बायदोंमोन होमबा बिगायाव बेसेमोन बेनि हाया सिट हिसाबै आधा हाजाराव लादोंमोन 8,000 खै बिगामोन सिटआव अब्ला 3.5 बिगासो दंमोन 3.5 बिगासो दंमोन ना दा 1.5 बिगासो हा जोंनिफ्राय लानाय जादों मिरिफ्रा इनिफ्राय दा बेयाव बे गामियाव बांसिन मा जातिनि मानसि दं मिक्सार समान समाल दं बर' दं बास दं बङालि दं लगाय लथाय दं गासिबो मिक्सार इनिफ्राय जेनेबा हमना ला आदैमोना बेयाव रायलायनाया मा रायलायो न'आव बर' हारसा मिरि बर' रायलायो जोंहा बर' रायलायबाय ओमफ्राय हारसाफोरजों हारसा रायलायनांगौ जाहैबाय इनिफ्राय धोरोमा बाथौखौ एसे नेरा खुलुमबाय थायो आं बाथौखौ दा समाजनि खामानियाव हारसाजों थानायखाय हारसा फालिनांगौ जाफाबाय हंगरिया ना हंगरिया नङा बामुनियानो इनिफ्राय फिसालायाबो बर' रोंगौ ना रोंगौ सानै ओमफ्राय सानैया हारसानि रायलायो साब्रै नामा फिसालाफ्रा गेदेर सानैया बर' रोंगौ ओमफ्राय उन्दै सानैया रोङा मा रायलायो बिसोरो असमिया रायलायो हारसा रायलायो इनिफ्राय गाननाय जोमनाया आदैमोना न'खराव बिदिनो थिग गैया जाना दं हारसानिसो गाननांगौ जाहैबाय आरो बांसिन हारसानिसो गानोना बर'नि गामसा गानो हिनजावफ्रा जोंनिया मेख्ला गानो हिनजावा जेनेबा मेख्ला गानो ना इनिफ्राय दाबोथ' आदैया ड्रेसा हारसानिसो गानदोंना होनबाथ' माने एकदम बिराद दुखु नांथावना गावनि हारि जानानै
हारिनि नियम खान्थिखौथ' फालिनो हाया गुबुन हारिनि गेजेराव थानाय हिसाबै बेनिफ्राय जेनेबा हमना ला बैसागु मागो बेबायदि फालिगोन ना फालिया बर'नि नियमाव फालिनाय बिदिनो एसे आरो गोदाव सोराव फालिबाबो माने बिदिनो गुबुन हारिनिजों एसे थांफानो गोनां जायोना बेनिफ्राय दख'नाफोर गानगोन ना गाना समाव बबा थांबा गानो बेनिफ्राय इयाव थायोब्ला मेख्ला गानो ना बेनिफ्राय मादैयाबो दं नामा इयावनो गैया रागा जोंना बहाबा थांबाय मानोबा मानो रागा जोंखोबा बिहामजोआबा मा बुंखो मैया खोमाबो बिंगि दबदों माबा बुंबा माबा खोनायो थाङा आं आइया होननानै बेनिफ्राय फिसालायाथ' बर' रोंगौ ओमफ्राय बिहामजोआ बर' रोंगोन ना रोङा बर'खा बर' माने बर'नाव गोग्लैखानायमोन बा सेकेन्डसो जाहैबाय बेनिफ्राय बेयाव जेनेबा रायजो जानाय मानसिफ्रा बेनिफ्राय बर'ना बै बर'फ्रा बाथौ धोरोम फालिगोन ना फालियाबा बर'नि नियम खान्थि आसार खान्थिफोरखौ आंल'सो एसे फालियो इसोराबो फालियो बेयाव न'से थानायाबो अब्लाबो बाथौ दुमनो हायाखै नायलांनोसै बिदिब्ला ओरैजाय सिगांखैना एसे इयाव हाबनानै रायलायहैनि आदामोनजों ना बिदिब्ला दे नैखौबो एसे देखायनोसै देखाय जायो दा जेबो नङा ना नै ओरैजाय माने गथ'नि नारि हानाय माबा खालामदों आरो ना नियम खालामदों नै फुजा पाति होदों फुजाफोर होदों ना आदै फुजा होनायजों लोगोसे गथ'नि नारि हानाय माबाखौ दिनै खालामदों ना बेसे बोसोर जाखो गथ'लाय 9 मास ओरैनो दाथ' नियम खान्थिखौ हारसानि नियम खान्थिसो खालामनाय जादों ना माबायदियै बानायदोंबा बुध प्रसाद होनानै ना बेनिफ्राय ओंखाम जानाय लोंनाय बेबायदिबो बानायदों नामा बानायगासिनो ना दे बिदिब्ला एसे नायना लानि ना ओरैजाय नै आदाजों एसे रायलायनि बिदिब्ला नै खुलुमबाय आदा आदाना नामा बिस्व बसुमतारी ना बेनिफ्राय आदाया दासान्दि मा मावबाय दं बर्थमान कम्पानियाव मावबाय दं मा कम्पानियावबा समा कम्पानियाव ना डेमाव ना बेनिफ्राय आदाना फिसाला फिसाजो साबैसे दंबा फिसाला सानै फिसाजो सासे ना बेसे गेदेर गेदेर जाखोबा सासेया 18 बोसोर जाबाय आरो हाबबाय दा सासेया दा 3.5 बोसोर सोलिगासिनो दं उन्दैया 9 मास साबैसे होनदो साथाम ना ओमफ्राय बेसे फरायदों गथ'फ्रालाय गेदेरा क्लास 5 6 सिम फरायदोंमोन 6 सिम मा स्कुलाव फरायदोंमोनबा एम इ स्कुल नोंहा हारसा स्कुल ना बर' स्कुलबा बर' बबे स्कुलावबा जोंना नोलोबारि नोलोबारियाव ना ओजों इनिफ्राय थांलाय फैलाय खालामो ना ओजों थाहैनानै फरायदों दा थाहैना माने सिगां फरायदोंमोन दा माने गारनाय जाबाय बेनिफ्राय बेयाव फैनायनि सिगाङाव ओजों फरायदोंमोन नामा ओजों फरायदोंमोन ओमफ्राय इयाव फैनानै फरायदिया दा फरायाखै थानाय एसे माने उसुबिदा जायोदि ये गेदेर ना बेनिफ्राय आरोबाव सेकेन्डआ हिनजावसा फरायथ'वाखै होनबा ना ओमफ्राय आरो उन्दै दं नामा हारसा स्कुल थाङो नैयो ना बेयावथ' माने बर'आ बुरजा गैया नालाय माने हारसा स्कुलावसो बर'आ न'खरथामल' दंना सिगाङाव न'खरसे दं इसिं न'खरसे दं आंनि फंबाय ओमफ्राय दा इयाव आं गेजेराव अकल न'खरथामल' दं बर'आ आरो ओइयाव न'खरसे दं न'खरब्रै न'खरब्रैल' दंना सिगां दंमोन बुरजायै दंमोन दा माने बेलेगाव दाथ' मानसिफोरखौ लोगो मोनगोन ना मोनाथाय मोनगोन ना बेनिफ्राय माबाखौ बाजैखौ एसे रायलायनि खोमा लेंहरलाय बाजैजों बाजै एसे रायलायनि ओरैजाय संनाय खावनाय सोलिदों কি কৰিছে বাইদেউবিলাক সকাম খাব আহিছে নেকি কি লিখে আপোনালোকে সোণোৱাল বড়ো নিচিনাই বাৰু ন আপুনি কি গগৈ ঘৰ আপোনালোকৰ
ওচৰতে আছে ন আজি কি ইয়াত হেৰি কিবা সকাম পাতিছে ন দে হ'ব बेनिफ्राय नै ओरैजाय संनाय खावनाय सोलिदों आरो ना नै ओरैजाय दालि संदों खोमा এইটো কি বনাইছে মাছ ফ্ৰাই কৰিছে ন দে হ'ব তেতিয়া ন বাজৈ অ বাজৈ ফै ৰাইলাইনি এसे মই কিবা সুধিম আকৌ বড়োত সুধিম আপুনি অসমীয়াত ক'লে হ'ল নাজানিলে অসমীয়াতে সুধিম नै ন'नि ষ্টাইলफ्रा बेबायदि आरो ना আপুনি বড়ো জানে না জানে বুজি পায় মই বড়োকে সুধিলে আপুনি ক'ব পাৰিবনে অসমীয়াত হ'লেও হ'ব একো নাই নমস্কাৰ আপুনি কি লিখে বসুমতাৰী এইটো ঘৰত বসুমতাৰী আগত কি লিখিছিলে আপোনাৰ ঘৰটো তাৰপিছত ইয়াত বিয়া হোৱা কিমান বছৰ হ'ল বা 8 চনত বিয়া হৈছে ন আজ যদি আপোনাৰ 18 বছৰ হ'ল ন তাৰপাছত এটা কথা বড়োটোতো ভালকৈ নাজানে বুজি পায় ন তাৰ এটা কথা আপোনালোকে এতিয়াতো বড়োৰ লগত যেনেকৈ বিয়া হ'ল ন যেনেকৈ বড়ো ভাষাটো বুজি পায় ক'ব নাজানে ন তাৰপিছত কেতিয়াবা দখনা চখনা পিন্ধি পাইছে নাই যোৱা হোৱাই নাই ন ঘৰত থাকিলে কি পিন্ধে বা চাদৰ মেখেলাই পিন্ধো মানে বড়ো দখনা পিন্ধা নহয়গৈ আৰু ন তাৰপিছত হেৰি কৰিব অকণমান শিকিব কেলে ক'লে এতিয়াতো বড়োৰ লগত বিয়া হৈছে যেতিয়া ন পাতিবতো লাগিব কেতিয়াবা ক'ৰবাত গ'লি তেতিয়াতো পাতিব লাগিব এনেকুৱা হয় মানে দেই এইটো কাৰণে হেৰি কৰিব ক'বলৈ শিকিব তাৰপাছত মাজে মাজে কেতিয়াবা দখনা চখনা পিন্ধিবলৈ শিকিব কেলে ক'লে বড়োৰ লগত বিয়া হৈছে যেতিয়া এইবিলাকতো কৰিবই লাগিব ন ইয়াত নকৰিলেতো কেতিয়াবা ক'ৰবাত যোৱা হ'বগৈ আলহী খাবলৈ যোৱা হ'ব বা বড়ো এৰিয়াত গ'লি এতিয়াতো পিন্ধিব লাগিব ন দে হ'ব তেতিয়া ন দে थाथ' होमबा ना इ सिगाङाव न'खरसे दङ ओमफ्राय न'खरै दङ ओइखिनियाव ना एसे थांनानै ओरै खनानि न'आ औवाबारिया बिनो अ मानसियासो दंना गैयाथाय दङ ना हिनजावखौ मोनगोन फिसाखौ मोनगोन दे थाथ' होमबा दे लामानि अबस्थाफ्रा बेबायदि आरो ना नायना लाबानो जाबाय नै एकदम हाखर हाला बेनिफ्राय मेन र'डआ जाहैबाय दा आं फैयै फैयै मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय दे लोगोफोर बिसाजोंबो एसे सावरायनोसै बिदिब्ला लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजाय इसानि न'नि अबस्थायाबो बेबायदि आरो ना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै इसानाव थांनानै एसे सावरायनि दे बिदिब्ला बर' जाने ना नजाने रोङा बर' रोङा একটা দুটা পাৰে সম্পূৰ্ণ নোৱাৰে নেকি बिदिब्ला नैबे फंबायजों रायलायनो दे फंबाया रोङो ना ओरै फै एसे नैखैजाय खुलुमबाय फंबाय फंबायनि नामा गनेश्वर गियारि ना बेनिफ्राय फंबायना जोनोम जायगा बबेयावमोनबा आंनि जोनोम जायगाया फुगबालिगाव अ फुगबालिगाव ना अ बेनिफ्राय बेयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखोबा बेयाव थाफैनाया जाबाय 8 बोसोरसो जाबाय ना बेनिफ्राय बर्थमान दा मा मावबाय दं फंबाया बर्थमान आंना जेबो बिदि माबा निजिनि माबा गैया गायलाङो हाजिरा खालामो हाजिरा मावो ना मा हाजिरा मावोबा हाजिरा बिदिनो गामियाव माब्लाबा धालाय खामानि मावो माब्लाबा काट रोगानो दा थांनो दिनै देहा सुबिदा फैदों थांदोंमोन ना थांनानै फैफिनदो आरो ना बेनिफ्राय फंबायना उन्दैफ्रा हारसा आंनो हिनजावखौ सोंदों माने हारसा ना ओमफ्राय बर' रोङो ना रोङाबा बर'यैबो बिदिनो फंसे फंनै बुजियो एसे एनै बुजियो आरो ना दा न'आव आफिनला न'आव हारसिंल' थानाय जायोखाय रायलायनो मानसिखाय रायलायनोबो सोलाबा मोनाबिलियाव मोनफैयो बेखायनो फोरोंनाय जाला
ओमफ्राय इयाव बेसे गोबाव जाखो होनदो इयाव थाफैनाया 8 बोसोर जाबायना ओमफ्राय फंबायना धोरोमा मा होनदोंमोनबा हारसानि धोरोमावनो ना ओमफ्राय हंगरिया ना माबा जेनेबा हारसायाथ' हारसा मा धोरोमखौ फालियो बिसोरो हंगरिया ना इनिफ्राय जिखुनु फुजा बायदिसिना होबाबो इसनि माबायावनो होयोना हंगरियावनो होनाय जायोना इयाव इयो ना आं दहाय थांदोंमोन बारु इसाना हाबना फैदोंमोन इनिफ्राय गथ' गथाया साबैसेबा नोंना फिसाजो सानै इसोरो ना बेसे जाखो बैसोआ ओमफ्राय उन्दैया 3.5 बोसोर ना इनिफ्राय फरायनायफ्रा बेसे क्लासाव फरायदोबा प्रथम श्रेणी माने थाखोसे आरो ना मा स्कुलाव फरायदोबा LP हारसा ना बर'बा हारसा स्कुल ना इयावथ' जेनेबा बर' स्कुल गैया हिसाबै ना खै घर दं होनना बुंदो इयाव दा जोंहाजो आरो दहाय हाबबोनाय लाहाजो ओमफ्राय आरो जोंजा न'खरबासो दं ना इनिफ्राय इसोरो मा धोरोम फालियोबा एखे सोब हारसानिनो फालिजोबो ना गोबां माने बर' जाबाबो माने बर'नि माबाफोरखौ एकदम पुरा बावगारनो गोनां जाबाय आरो ना मानो होनना बुङोब्ला गुबुन हारिनि गेजेरावसो थानाय जाहैबाय नालाय ना इनिफ्राय मोनसे खोथा फंबाय दा जेनेबा ना नोंथांना बिसिया माब्लाबाफोर अबेयावबा थाङोब्ला बा जोंनि बर' जायगायाव थाङोबा दख'नाफोर इदि गानगोना गानाबा गानो ना इयावल' गुबुन हारिनि ड्रेसखौ गाननाय जायोना बर'आव गाननानै थाङोना इनिफ्राय इदि बैसागु मागो बेबायदि बर'नि नियम खान्थिजों फालिगोन ना फालिया इयाव फालियोना ओमफ्राय मोसानाय मुसुरनायाथ' गुबुन हारिनिसो जायो खोमा जागोन दे बिदिब्लाना ओमफ्राय माबाखौ लिंहरलाय আহাচোন অকণ কথা পাতিম নমস্কাৰ আপুনি কোনটো জাতিৰ পৰা হয় ইয়াৰে ওচৰৰে নহয় কি জাতি আছিলে বা আগত সূত্ৰধৰ এতিয়াতো বড়োৰ লগত বিয়া হ'লি ন তাৰপিছত বড়ো জানি নাজানে ইয়াত বড়ো কথা কোৱা মানুহে নাই ঘৰত পাতিব আকৌ নাপাতে বড়োৰ লগত বিয়া হৈছে যেতিয়া পাতিবই লাগিব তাৰপিছত দখনা পিন্ধিব জানে নাজানে জানে ন ইয়াত এতিয়া ইয়াৰ সমাজত আছো যে সেইকাৰণে ইয়াতে মানে ক'ৰবাত বাহিৰত গ'লে মানে পিন্ধি যাওঁ তাৰপাছত আপোনাৰ হেৰিটো হাজবেণ্ডৰ ঘৰটোতো বালিগাঁও ন বালিগাঁৱত যায়নে নাযায় বা যায় ন बालिगाव अबेखिनियाव दंमोन फुक बालिगाव नोंहा मिथियो नोंहा अबेखिनियाव दंमोनबा बालिगाव मेन बालिगावनोमोन ना তাৰপিছত আপুনি বিয়া হোৱাটো কিমান বছৰ হ'ল বা হ'ল এতিয়া 8 বছৰমান হৈছে ন হেৰি কৰিব পিন্ধা উৰাটো অকণমান নিজৰ হেৰি বড়োত পিন্ধিব তাৰপাছত কথাবিলাক পাতিবলৈ শিকিব কেলে ক'লে বড়োৰ লগত বিয়া হৈছে ন যেনেবা ধৰি লওক বড়ো মতাৰ লগত বিয়া হ'লেতো আপুনি বড়োটো অকণমান হ'লেই শিকিব লাগিব ন মানে আপুনি ভাল পায়ে আহিছে যেতিয়া এইটোতো পালন কৰিবই লাগিব ন এতিয়া বড়ো বুলিতো আপুনি গিন কৰা নাই বড়োৰ লগত বিয়া হৈছে যেতিয়া আপুনি ভাষাটো শিকিব লাগিব পিন্ধা উৰাটো পিন্ধিব লাগিব ন দেখাব তেতিয়া ন दा आं फैयै फैयै मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय लोगोफोर बिसानावबो न'खौ नायनायजों लोगोसे एसे बिसानि गार्जेनजों रायलायगोन जा बिदिब्ला लोगोफ्रा भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नै इसानाबो न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय आदै दं आदै मोनसे एसे थांनानै रायलायनो दै खाथियाव बिदिब्ला नै न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय बिदिब्ला खाथियाव थांनि आदैजों रायलायनि एसे आदै मा खालामदो बर'फोरा रोंगौना मोजाङैनो दे खुलुमबाय आदै आदैनि नामा फानेश्वर दैमारि ना बेनिफ्राय बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो आदै बेयाव फैनाया जाबाय
11 बोसोरसो 11 बोसोरसो जाबायना बेनि सिगाङाव बबेयाव दंमोनबा टेकजुरि टेकजुरि ओमफ्राय जोनोम जायगाया टेकजुरियावनोमोन नामा जोनोम जायगाया एकदम बाक्सा बाक्सानिफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्ट टेकजुरि बेनिफ्राय दा नैबेयाव धेमाजियानो बेनिफ्राय बेथ' पासनि केम्प गोलैयोना पासनि केम्पनि मा गामिमोनलाय बियो पासनि केम्पआनो केम्पखौनो होनो ना दहाय माबा मोनसे गामि होनबावदोंमोन पासनि केम्प सान्तिपुर पासनि केम्प सान्तिपुर ना ओमफ्राय आदैयाथ' जेनेबा बेयाव रायजो जानाया गोबावानो जाबायना ओमफ्राय फिसाजो साबैसे दंबा साब्रै बेसे गेदेर गेदेर जाखोबा हाबा लाजोब्बाय बिहामजो मोनजोब्बाय गासिबो माने उन्दै गासै सराइमुरियाव दङ सराइमुरियाव दं फिसाजोफोरा हाबा जानो फिसाजो साब्रै ना फिसालायानो साब्रै फिसाजो सानै फिसाला सानै फिसाला सानै फिसाजो सानै साब्रै ना बेनिफ्राय फरायनायफ्रा बेसे फरायदोंमोनबा फिसाजोफ्रा फरायनाया गैया एसे फरायाखै थाखोनै ओरै मा स्कुलाव फरायदोंमोनबा बिसोरो टेकजुरि स्कुलाव बर' स्कुलावनो बेनिफ्राय जेनेबा फिसाला सानै ना फिसाला सानै हाबा जाजोब्बाय सासेया हाबा लाथ'वाखै उन्दैया अबाव दं होनदो सराइमुरि बेनिफ्राय इयाव न'आव थानाया हाबा जाबाय ओमफ्राय बिहामजोआ मा मानसिबा बर'आनो बिजयपुरनि बर'आनो ना बेनिफ्राय फिसाजोफ्रा मा मानसि हाबा जाखोबा बर'आनो गोजा ना मोजाङानो बारु ना बर'जों जादों जितिया बेनिफ्राय जेनेबा आं बेखिनियावथ' रायज्लायनानै मोनबाय सोरनिबा बिहामजोआ हारसा रायज्लायनायाबो न'खराव हारसा ओमफ्राय नोंसा मा रायज्लायो हारसा रायज्लायो ना बर' रायज्लायो बर' रायज्लायजोबो ओमफ्राय बिहामजोनि गाननाय ड्रेसफ्रा बर'नि ना हारसानिबा मालाबा ओरैनो माबा गानो रायबाबो बिदि बर'नि ड्रेसखौ बारा गाननो मोननो नागिरा माने गानो आरो गोजान थांनायाव बेनिफ्राय जेनेबा हमना ला गाननाय जोमनाया न'फ्राव जेनेबा थायोबा मालाबा गानो मालाबा माने बेलेग गुबुन हारिनि ड्रेस गानो ना बेनिफ्राय धोरोमा दायो बाथौआनो आरो जेनेबा ओमफ्राय बाथौखौ फालियोना फालिनाया जाथ'वाखै ओइ आनसलिकनिफ्राय लाबोनो सेस्था खालामगासिनो दा बर'फोरानो जुक्ति गैया माने एखेथा जुक्तियाव रायज्लायबाय दंमोन जोङो बर'फ्रा बाथौ दुमनांगौ होननानै ना दुमनांगोन बेनिफ्राय दा बर्थमान मा धोरोम फालिबाय दं दासिम दा माने ओरैनो थेवबो बाथौआनो माबायो आरो जेनेबा माने निजे माने आं बुंदों माने निजिनि हारिखौ गारनो नाङा निजे माबा धोरोमखौ माने फालिनांगौ आरो थारमाने ज' जाथ'वाखैनो होमबाथ' दा जेनेबा हमना ला बेखिनियाव बेयाव नोंसोरखौ जेनेबा बाथौ हारिनि मानसि दङ होननानैथ' जेबो सेन्ट्रेलाव बा दख'राफ्राव जेबो मिथिया खोमा ना रावबो मिथियाखै दाखालि खेबसे सासे लोगोआ फैदोंमोन दे थारमाने गुबुन आरो थानानै गोदोनिफ्राय उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाया बर' दा उन्दैनिफ्राय थानाय बर'फोर रायज्लायदों बर' रोङा माने बुजिनाया बुजियो आरो इयो नोंसानि फिसाला गेदेर बेलेग गुबुनसो ना आंना सब बर' रायज्लायजोबो अबाव थांदों फिसालाया दालाय बाहेराव ना हमनो थांदों ना ओमफ्राय मोनसे खोथा आदै आं दहायनिफ्राय सावरायदोंबाबो नोंसिनि बे पन्सायतखौ सोंनाय जायाखै पन्सायतआ इनो जोंना मिंमां पन्सायत ना बेनिफ्राय जेनेबा हमना ला पन्सायतआथ' मिंमां ना बेयाव मा मानसि दं पन्सायत लेभेलनि मानसिफ्रा बर' दोङो बैसां दोङो गासैबो माने असमिया सब जाथियानो दङ आरो जेनेबा पन्सायतआव आदिबासि सादिबासि सब बेयावनो गोलैजोबो बेनिफ्राय मोनसे खोथा आदै जेनेबा पन्सायतआथ' मिंमां गोलैयोना बेनिफ्राय दासिम बेखिनि एरियायाव बर'फ्रा आइ न' मोनगोन ना मोनाखै गैयानो माथो सार्भे खालामगासिनो मोनाखैनो माथो जोंनि बागै माने जिअ'टेक खालामदोंना जिअ'टेक खालामदोंमोन माने केन्सेल जादों नालाय आरो उनाव खेबसे सुबावदों खेबथामानो जाबाय होमबाबो दासिमबो मोनाखैना मोनाखै बेनिफ्राय जेनेबा हमना ला बिथायाथ' बेखिनिया रिजार्भसो रिजार्भ माने जोंनिया माबा
फरेस्ट एरियायावसो गोलैयोना दखल सफ्टआव फैजोब्बाय आरो फैजोब्बाय दाखालि लायजोब्बाय जों माबा खालामबाय माने ना बेखिनिखौ जेनेबा सार्भे खालामबाय आरो ना हाखौ जोंनि जिअ'टेक खालामबाय ना हाखौ जिअ'टेक माने जिবিলাক एसडि जादों बिलाइ मोनजोब्बाय आरो एसटिफ्रा माने माबा मोननांगौ आरो फाट्टा मोननांगौ ना थारमाने दखल होरिखौ सफ्टखौ होबाय आरो दाइनिफ्रायबा मा जायो लासै लासैनो जालांसिगोन आरो ओमफ्राय मोनसे खोथा आदै जेनेबा बे जिखिनिखौ न' लुदों बे हाखौ बायना लाबाय नोंसाना बायनाय माने सरकारानो होनाय रखम जाबाय आरो होबाय आरो दा माने हेरि खालामनानै फर्मखौ हरजोबखाबाय नोंहा सिगाङाव सोरनिफ्रायबो बायना लादोंमोन नामा बेखौ हाफैजेननायाव हाफैजेननायाव मात्र आं बै सासे बेंगलि बोराय दंमोन आरो बेखौ दरखास्त खालामनानै फैसा सिकित्सा खालामनानै दरखास्त खालामजोब्बाय बेसे बुरजा खै बिगाबा हायाथ' गोबांमोन दा माने एसेबां लिरना हायाखिसै बे माने सरकारनि खोन्थानो सोरनाबा 1 कुरा गोलैदों सोरनाबा 3 बिगा बेबायदि दाग हिसाबाव होदो ना ओमफ्राय मोनसे खोथा आदै जेनेबा हमना ला बिथायाथ' दङ बेनिफ्राय गायग्रा हा गैयालै गैया बे बोरि गोजा मा खालामना जायोबा ओरैनो हाजिरा मुजिरा मावनानै बहाबा बन्दक लानो गायनानै दैज्लां गायनो हानो मोनै दैज्लांनो माबाजोबगोन ओरैनो सुबनसिरिया नै सुबनसिरि साउलदुवा ना जेनेबा सुबनसिरिनि दालायानो बे दैयाथ' फुरा ओरैजाय खुरखा जोबफैबायानो ना खाथियावनो जोबफैबाय माने फोथारनि ओमफ्रायथ' एकदम 12 मास हाजिरा मावनांगौ खोमा होमबा हाजिरा मावो सोरबा बन्दक लायो थेवबो जानाय लोंनायखौथ' मावनानै जाखानांगोनानो मावनानै जायाब्ला बहा थांबावनो दालाय बहानो आरो बहा थांबावनांगौ जोंलाय दा आजिखालिथ' जेरावखि मानो थाङा माने हाबोबानो गैला बिदिनो माने सलायनानै जाना दङ आरो बर्थमान ना दा मोनसे खोथाया एसे जाहैबाय दुखुनांथावा जोंहा बर' जानानै दा बर'बो रायज्लायनो रोंला किसुमाना गाननाय जोमनाय हारिमु रावफ्राबो सोलायजोब्बाय थारमाने दा जेनेबा हमना ला गुबुन हारिनि गेजेराव थानाय हिसाबै बेबायदि जाबाय आरो ना बेयावथ' जेनेबा बांसिनानो गुबुन हारिनिसो जाहैबाय नालाय गुबुन सब हारियानो दाबो आं बुंगासिनोमोन आरो दा सयगरजोंनो मोनसे बाथौआव जनानै जोङो मोनसे सावरायलायनो बा बाथौ आनसलिकआव फोथायहरनो बा डिस्ट्रिक्टआव मोनसे फोथायहरनो हायो अब्लासो जोंनि माबाया जाफुंगोन होननानै बुंगासिनो आरो दा मोजां गोरोबसायावनो सफैथ'वाखै मानसि रायज्लायगासिनो जोङो खालामना ला दा बैसागुआव मोनसे माने इयावनो ज' जथुमनो नागिरदोंमोन बिदिनो हारिखौ माने खोमाना लानो दा थाङोबा सोरबा है बर' जानानै बर'नो खोन्थाबाय रोङा जाना मा जानांगौ थेवबो माने आनसलिकआव हरनाय बा बर'आनो थायो लासिं सिं फोनांजानो गोनां जायोना आंबोथ' मिथियामोन बेयाव बर' दं होननानै नै दिनैसो मिथिबाय सिगाङाव भिडिअ नुदोंमोन आं नुनायालाय बे लोगो सासेनि भिडिअ बेनिफ्राय इनाव नुनानै आङो सोङाखै होनबाबो खिन्थु पासनिकेम होननानै मिथिदों खिन्थु सोङाखै आं बबेखिनियाव दं दिनैसो सोंनानै फैनाय जादोंमोन हानि कागज लायनो थांनायावबो बे नार्जारि बारिखौ आरामसे बरिया देखायलांदो आरो आं मिथिङावनो ओइ माबाखौ नायनो फैलाय मा इयो बाथौ ना मा माने गायसनथ'वाखैना इखो जेनेबा बाथौ हिसाबै माबा खालामना दोनदोंना इयावथ' दा आं नुदों ओइयो गेजेराव थानाया तुलसि ना माबा थुलुंसिमोन ओइयो ओमफ्राय नै अन्थाइया ओरै माने सिब'खौ माबाना दोनदो आरो ओरै माने जेनेबा हमना ला गुबुन हारिनि गेजेराव थानाय हिसाबै माने डाइरेक्टयै दा बर्थमान बानायथ'नो हायाखै बेबायदि बानायना दोनदो आरो ना नैबे जेनेबा बाथौनि माबा हिसाबै बेबायदि नियमखौ फालिनो थाखाय खालामना दोनदों बेनिफ्राय बेयाव साथि सावनाय जायो नामा आदै सावो मा बाराव सावोबा बिसोरो माने बारा माने मालाबा मंगलबारै सावो मालाबा हदाय दिनबो सावो बिदिनो बिहु सिहु माबा मोनसे फैबा इदियाव सावो ना माने दा मोनसे खाबुखौ लाबोनायबा माने प्रत्येक मंगलबाराव माबानाय जागोन आरो सावरायनो नागिरदों दे जागोन दे बिदिब्ला ना
दा बैसागुआव ओं फैगोन दे फैगोन आं दा आङो इसानिफ्राय बिदाय लानानै ओंखारबोफिनबाय आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बोरैबा गोदानै आपसन फैफ्लांदोंबा ओरैनो थांनो नाङा 1K साबस्क्राइबार जानो बारा नांला दे लोगोफोर थाबैनो नोंथांमोना 1K साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेनो वाच टाइमखौबो एसे नांबावगौ बेखौबो कमप्लिट खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर जोबथारनायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन बेखिनिनि बर'फ्रा मिथिबायना लोगोफोर गाननाय जोमनाय थानाय जानाय रायलायनाय माने गुथे गुबुन हारिनि गेजेराव थांजोब्बाय आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आङो दिनै नैबे जायगायाव देखायनो होनना फैबाय लोगोसेनो आं नायनायजों नोंथांमोननोबो देखायबाय जाहाथे लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों